आंनि गोसो जवान बिसिखौ सिने देन आरम्भ खालामनाय हाय कि बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करै बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करै गोनां बागैसारो नायसि बिग्रा खांग्रा करै गोनां बागैसारो नायसि हाय कि बीजेपी हमने एडीसी हाय कि बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करै गोनां बागैसारो नायसि बिग्रा खांग्रा करै गोनां बागैसारो नायसि जिसिनि नायमोन सियानो सिरोनि सामो हाय कि बीजेपी हमने एडीसी हाय कि बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करै गोनां बागैसारो नायसि बिग्रा खांग्रा करै गोनां बागैसारो नायसि Lockdown-ni masih jora.
Haiki BJP hamna edisi bigra khangra kuri gna bagi charo naisi bigra khangra kuri gna bagi charo naisi Haiki BJP hamna edisi Haiki BJP hamna edisi bigra khangra kuri gna bagi charo naisi bigra khangra kuri gna bagi charo naisi Nago porto bubar kumolongo barne kumbar abo sini naima siano sironi samu abo sini naima siano sironi samu Haiki BJP hamna edisi Haiki BJP hamna edisi bigra khangra kuri gna bagi charo naisi bigra khangra kuri gna bagi charo naisi BJP hamna edisi bigra khangra kuri gna bagi charo naisi bigra khangra kuri gna bagi charo naisi Haiki BJP Haiki BJP hamna edisi bigra khangra kuri hamna edisi bigra khangra kuri gna bagi charo naisi bigra khangra kuri gna bagi charo naisi di borjarani khongbai media tapungo जों दिनै लेफुंगा पार्टी ऑफिस नि सिमी यांग गामसा कब्रा बाजार जरा डोर टू डोर खलाय का प्लस अपनी लोगी बाइक रैली बुक खलाय का चिनि लोगी चिनि पांडावो चिनि तिनि डोर टू डोर ताई ओ बाइक रैली ओ मानजा फायका चिनि चोदन नंग बुचुंग नगर बाखि नगरनि ईएम सर रोनेल दे पुरमा ताई अपनी लोगी चिनि तोइनो मोहनपुरनि एमएलए सर रतनलाल को फाइनाय जोंबाय मानजा गा दिनै सिमी जों चिनि ओ डोर टू डोर चेंगि रिखा इ तंखो दाङै थंगा गाय दाउ कोचिनि दुपुराव दङै तंखो तंखियो जना कलाय तंखो गाबो जागाव भोट रनाय गाव जेहेतु जों तिब्रा मथा बीजेपी एलायंस जों खाबा जों दिनै निसिमि थाव आं बारबार डट डट दिनै निसिमि चेंखा दिनै निसिमि जों जत तारि जरसै नग नग हाबैनाय डट डट लाय थाबाय दिनै डट डट खलाय दिनै चिनि बुजों नगर ईएम सारुनेल दे बर्मा ताय दुइनं मोहनपुरनि एमएलए सरतनलालना बोबो चिनि ईएम का बाइक चालक खाते सारपुनि उपलोगा आचुकैनाय बाइक रैली खायसनि आवनि लगे लगे डट डट खलाय लायखा ताय जनसाधारण बो दिनै नुजाथा एमएलए एक्टिभ
nukjaka je hamjakmani bisingtwi chini bagrani bwskangni imangno poito khlaina bagwi chini supporter tebo hamjaklai ok हामबाय